बो खाइजाक बामो सरकारबो खाइजाक ताने हमले सबा कबुइ दं बनो जों कबुइनो सिरतु खायो जों बिजेपि खाइबो हायनो बामो सरकार खाइबो हायनो दिनै जों सोबानो कबुइनि बाङैसो जों बनो तुगै फाइगो जों कबुइयो तंनाय जों सोनो सबा थांनाय बनो जों नाय खमुलुङो थांगै बुलाय हि खनावता बुलाय लेखा इखौ बेदनो बो बनियाक तय फेखा हाय ताक बे खाइ रवान हि बेट के सब तो खाना नंग बेट के और सिनि पारानि बरक प्रभु खाता शास्त्री पारानि बरक शास्त्री पाराव फाया अमपुर गानावो आइनि प्रोग्राम तिनि जोनाल सेने मानि नॉर्थ वेस्ट प्रोग्राम तो आर फां आरो जागा थाया मामी के तिनियो महाराष्ट्रनि थांहान मारियो आइनि टीपीएफ खेतने ताखुरो प्रे बीजेपी खेतने ताखुरो विभिन्न जागा विभिन्न पार्टी थांनाय हा आरो जिनि थां मानि कोनो लामा नुया एकमात्र जुनो त्रिपुरा सानाम थांनाय इनके महाराष्ट्र किशोर आबोहा त्रिपुरा मथा पार्टी ए आबोई खाया टीपीएफ नि प्रो जइन खेने हा उनको क्यावया फाया थाहानो हा इसिमा पांदा आं नॉर्थ प्रोग्राम थाया मानि आइन लगे नाइदि नाउ नु जी सेंट्रल टीडब्ल्यूएफ कमिटी ने सेक्रेटारी मांगनो तो जो आबरके तिनियो फाया मालाय फेमो विशेष के आइन टीपीएफ नि ताखुरो फेमो बसा खाखाय तिनिरो फायो तिनि जयनि प्रोग्राम 10 परिवार फाया 22 ता वोटर्स दङ प्राउन लगेवो खाकसा जतन